दैजिरि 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 नों मानो आंनिफ्राय नोंखौ बानस'ना पुलिसनि मैहुर खालामना लाखो देरहासार नोंनि थाखाय जिउ गारनो मोननाया आंनि थाखाय बेसे खाफाल गोनां दैजिरि देरहासार दैजिरि नों जेबो जाया नों हामगोन दैजिरि नों मोजां जागोन दैजिरि देरहासार नों बेखौ लानानै गोख्रै फैसालांदो हेलो पुलिस कंट्रोल रूम ओवर Yes, police control room, over. देरहासार सना मोनसे न'आव आं नोंखौ मोनखानाय नङा होननानै मिथिखागौ आं दैजिरि थादो दैजिरि नों जेबो जाया नोंजों नङाब्ला गुबुनजों जुलि जायानो बांसिन लानायखौ खोनाफैनानै इसोरा दैजिरि बिदि दाबुं नोङो देरहासार मोजां मोनो आं नोंखौ रुगुं गैयै लैथोसे समान हाथरखि हालासे समान